फागुननि समायना सिखोला, फागुननि समायना सिखोला, आखाय फायखन फायखन लेंहरदों गावजों जुलिनि रादाय खानो, गावजों रंजाना थानो अराय बुब्लियाव। मान्दार बिबारनि समायना बिबाराबो आंखौ रंजानायनि दोहौ होफैदों। फागुनखौ बिलिर बिलिर रंजाखांनायनि माबा मोनसे बुब्लि खिलिहांनाय बिलाइनि समायना महराव आं आरोबाव बांसिन बोदोर जाबावदों। जांख्रिसे अखायाबो आंनि मेंग्लिनाय देहायाव नांनानै फिन मिनिनायनि मानिबा इसारा होफैदों। दख'ना गोजा गाननानै नों बहा थांनो? फागुननि बारजों बुखारजादों नोंनि फास्रा। लाइमोन सेंग्राफोरखौ खालामदों अराय बोदोर बावलि। नोंनि जौमोन बैसोनि बिलिरनायाव अराय आन्दायसुला। खन्थाइ मुलुगखौ मोजां मोनग्रा आंनि आंगो लोगो नोंथांमोन, बे खन्थाइ आवरायनायनि सायाव माबाफोर गोरोन्थि नुदोंब्ला आसि दिन्थिनानै कमेन्टआव खोन्थाहर आरो मोजां मोनदोंब्ला आंनि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम, शेयार खालाम आरो लोगोसे साखाथिनि बेल आइकनखौबो थुनानै होनो दाबाव, जाहाथे आंनि गोदान गोदान खन्थाइ आवरायनानै आपल'ड खालामनायखौ नोंथांमोना बयनिख्रुइबो सिगां मोनहैनाय बादि।